Mobile nago la ai, scooty nago la ai, bike nago la ai, kita na ai lagi kota ai tu. Hello friends, माबोरै दं नोंथांमोना दिनै जोंना कलेजाव फ्रेशमेन ससियेल सेरेमनि दं। दिनै माने गोदान फरायसाफोरखौ बरायगोन आरो माने ओरैबायदि इन्टारेस्ट जागोन दे नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम नाय भिडिअखौ मोजां मोनबाथाय लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम। दिनैनि भिडिअआ माने ओरैबायदि जबरदस्त जागोन आरोना बिराद इन्टारेस्टिं जागोन। दिनैनि बायदि समानो गैया माने दिनैनि बायदि इन्टारेस्ट गैया। दिनै हारसिंसो गाइस हारसिंसो फैदो नै साइकेलजों साइकेला बिराद गोमोनदों आंना। मोनफैबाय गाइस नै गेटआ। Oh my god. माथो ददेरेसो ओरैजा नेरजानो नायं। नोंसोर इयाव मा खालामदो? बिबार बानायदो इयाव बिबार। नै जोङो फ्रेशमेन ससियेल सेरेमनि माबायाव फैदो। अ जाबाय बरिया दासारो। ओइ मा फामा गारखो नोंलाय? मा बिजि खामानि मावनाया मानि बिजि न'खरनिफ्राय फन हरदोंमोन ओमफ्राय रायलायहरदों आं न'खरनि नोंगोना नोङालै मान नङा जानो थगाया जेनेबा दिनै इयाव मा जाहांदो खोन्थादो। दिनै जोंनियाव फ्रेशमेन ससियेल डे जानो थांबाय दं 2022 दिनै 29 अक्ट'बर गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि। मजा आया। होमबाथ' इन्टारेस्टआनो जागोन। बेयावनो दिनै नै जोङो प्रिपेरेसन माखासे साजायबाय दङ। जाजोबाखै माने मैया हास्लाबजोबाखै बर'आवबो हरसे मावदों जाहैबाय। बेनिफ्राय आंबो आं खिथायासै नालाय ओमफ्राय माखासे बिसोरो मावदों खोमा। नोंथ' बिदि मावनायाव थाखायानो नङा होमबा? दानि बावैसो फैनानै एसे बिलुन सिलुन सुनानै होबाय मानानै होबाय। बेनिफ्राय दा गोदान स्टुडेन्टफोरखौ बरायगोन आरो ना दायो नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय दाथ' गोदान स्टुडेन्टफोरा फैथ'खायाखै नालाय टाइमाबो जाथ'वाखै थाखायनो ओमफ्राय दा रावबो गैथ'वा। ओरैनो जोंनि फार्स्ट सेमिस्टार फिफ्थ सेमिस्टारनि दंफैजोबो। रावबो गैया नै माथो खालि जाना दं रुमानो। ओमफ्राय नै जोङो नायनि डेटखौ माला 29 अक्ट'बर 2022। नै बिथाङा बिलुन सुदों जेबो मोनाखैबा खावलायफोरा? आं खननो रोङालै। LKS Creation LKS Creation आं खननो रोङालै। दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनानै हो लोगोसेनो कमेन्ट खालामनानै हो। बेनिफ्राय आरो साबस्क्राइब खालामनानै आरो लोगोसे शेयार खालामनानै होदो। भिडिअखौ मोजां मोनदोंबा नायलांबाय था। दिनैनि भिडिअआ मोजां जागोन जोबोद इन्टारेस्ट ससियेल डे नालाय नायलांबाय थाबानो जाबाय। दा जोङो माबा माबि साजायबाय दङ माने गाव गावनि खना खना मावनाय गाव गावनि हाबाफोरखौ दान्दिसे सम दोनथ'नानै बयखौबो फिरफिना दैखांग्रा जायगासिम थाखाय खावलायहरदों। गांसे आर'नाइजों मानबाव थाखाय खावलायबाय।
जाखाबाय ओइयाव मा खालामदो मा खालामदो मा खालामदो खन्थाइनि मुङानो जादों गितिकानो आंनि गोसोनि मेगनाव सरि आंनि गोसोनि मेगनाव अखाफोर सारफ्राव सारफ्राव फैनाय नोंनि समायना महर गेवलांनाय नोंनि समायना नुयो आं खुसिनि दैरु बरिया बेफोरसो सासे लोगो नांगौ मा होनदों फंबायनो थांनाय बोसोरावथ' सानै गाहाम लादोंमोन गांखोना माखौ सानै बादै एसे दुखु मोनलायो सोरबा सोरबा मोनैफोरा सासेल' लानोसै खोमा दिनै सासेल' लायदे सानै गोजौ लानाङा थोनाय नङा ओरै बाहागो मोननाय नङा बिथांमोनाबो जोंफोरबो सिंगेल दं बेवहाय जोंल' सानै सानै लाबोबाय थाबा बोरैथार आदा मोनानो फंगाले बांगाले नागिरनो सासे हरदों खोमा फंगाले बांगाले सोरबा दङ बेवहाय जों बासिबासिनि बा गारखेखौ हरफाबा दुम जानाय सम बेखायनो फंबायानो बासिना लांफैदो बै सासेल'खाय मा होनो बियो फाग्लाया बे नोंनि गोसो बायदि गोलैदि साबसिन नांगौ लायखालि टाइम रिं थाबासो गिद जायो बे लायदो दे साबसिन नांगौ लांफाखालि आंनाव बिबाय थाना गाबोनो फंबाया बै गेटआव खुलुमनायखौथ' बिराद मोजां नायनानै दोनदों नामा आङो माने बिदि माबा जाबाय नायना दोनखायोनो
खोब सिगांनो मोना फंबाया दे मा बानायनायमोन खोन्थादो एसे मा बानायनायमोन बेनिफ्राय मा पसन्द जाखो बेखौ खोन्थादो ना माइक्र'फनखौ होबाय बिनानावा फसायनायलाय महर होनायनि फसायखायोना फंबाय जेरैबा बेवहाय सासेल' नङा सिख्लाफोर दङ नाथाय नोंनि गेजेराव बे सासेखौल' गोलैबाय जाहोना गोजानाव थांबाथाय माबा आन्दायलाबायोसो थैलाङो सोरखौ मानो ओंखायनो खाथिनि होनांबाय आरो सापस बिनानावा नोंनियाव आइसक्रिम जानो लुगैदों ओमफ्राय आइसक्रिम जानो लुगैदों बिनानावा नोंनियाव आइसक्रिम जानो लुगैदों आइसक्रिम ओमफ्राय नोङो बायनानै होफैया ना ओमफ्राय बिनानावा नोंखौ बोराब बायनानै नों दा बिनानावखौ बुरखायनांगोन आङो माबोरै बुरखायगोन हामालै गगा मोनैखौनो जाबाय थाबाय कलेजाव लोमजाना फैनाय मा सोरखौ नायनो बारा मानि सायाव नोङो दे जानाय मोनसे जा फंबायनि डेलि लाइफआ मा जोंनि थांखिया हेयार काटखौ नायनानै मिथिखानांगौ आर्मि सिभिलियन्सखौ नामा सिभिलियन्सखौ गोथाङैनो बरनाम खालामनो नागिरलाबायो Indian Army Indian Army kan ada pusat barai 20 baru pusat barai itu apa ini pun saya deh ayo Indian Army nama uniform apa ayo bro sorry 20 bar music mana bangkai ke rumah saya nanti music mana Nam kamu siapa? Asik cuma betul deh. Kongga. Bebe. Hah? Ada deh. Lama nih deh. Kongga. Aku nado punya. Nung mata kukla bariau serba. Gaban krisas dua nih dan serba oza di main bumi di lama itu. जोंहारि फोजोबनाय हाबाफारिखौ लानो फरायसाफोरा रावबो जिरायनाङा जों माबा मावबाय दं इयाव नै आंथ' मावाखै मावनायालाय नै ओइ मेडाम नानी भी यहाँ और ना मेडाम नानी मा खबर कमी नीचे मा बानायदो इयाव हो मा बानायदोलै बात हो रहा सोलाबा बाब बिराद बिजि सासे दं मा मावदों नोङो आरो मबाइलसो थुबाय दं नैयो इउटुबार जाहां बिथाङाबो
नहीं रुका नहीं रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना नहीं सुखे Miss apa namanya Miss Kesian na Mr. Kesian deh 사사키니 사사키니 랭나는 거야 Ayo mami gila बोरिया चीटिंग करता है तू चीटिंग करता है तू सा फुदुंबाय दं सा नै बिरगं नाहरलाय बा बिराद मोजां फुदुंनो रोंगौलै नोङो हा बरिया देलाय साखिलाय औ दे साखि देलाय मोजां ना नोंनो रोंगो सा फुदुंनो आङो दोना साखिग्राया जोंना खोन्थाबायानो माबायदि मोनदो होनदो सिनि नांगौ ओमफ्राय जाबाय नोंसिमोन रंजाय दहाय ना हानबाय आं आरो मानसिनि गोसो बेराम जानायनि आरो मोनसे जाहोना जाबाय whatever is called a superficial region बे जाबाय लोरबां जाय मानसिनि गोसोआ लोरबां बे लोरबां मानसिनि गोसोआवबो बायदिसिना गोसोनि बेरामा जोनोम जायो आरो जोंनि फिसाफोरनि गोसोआ लोरबां जानायनि जाहोनफोरा जाबाय आथिखालाव सासे सानै गथ'ना तामान अनो माला नोंसोरजों आटालाव दोनो ना पाटालाव दोनो जालायलायो एम्फौ अरसै दाउखा लांसै इमान अनो सान्दुं ओंखारनाङा दैखराव हाबनो नाङा सानसेनो सोलोंनाङा अखा सिदेरनाङा दंफां गाखोनाङा बेसेबां अनजायोलै नोंसोरो दा जोंनि दिनाव गैयामोन जोंहाथ' 10टा फिसाफोरा 6जन थैदों 10जन जों जानो बारा जायाबाथा हाथिं बाथिंनाय आरो बेबादिनो आइ आफाफोरा दानि फिसाफोरखौ माला अननानै जेबो बादा होआ जि नांगौ बेखौनो होयोब्ला मबाइल नांगौ ला आइ स्कुटि नांगौ ला आइ बाइक नांगौ ला आइ कितना आइ लाखि करता है तुम लोग Oh iya, जानो देस' मारहित नन्दे सोर मोनगोन फटक नामा औ
Berat mana mobil le? Woi, woi, engkau apa ber? Engkau jangan video dong. Bisa kemain sih lo? Hah? Bisa kemain? Ang wala ya? Bisa kemain main enggak? Oh, wah, aku bisa lewat baik. Ma sudah kok. Anu satu ada. Dirkang. Saikong. Ektor rajin nah. Sakman. Deh, sing jani dan bide tasik. Kita bayi mun le. Eh, sama labu kiri le. Ada za. Labu mun. Kal जानाय lu nama nengah? गजब बेइज्जती है जानो सुबिगायो कलेजावनो? उखैबायबा जानोल' सुबिगादों नोङो? ओंखाम मोनजायाखै ओंखामथ' जाबाय मा मावदों नोंलाय? जानोल' सुबिगादों? गय गैया